आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ जाहैबाय जायफोरा फेसबुकनि गोदान क्रिएटर बा गोदान दासिम सालायबाय दङ बिथांमोननो आं मोनसे मोजां माने आपडेट आरो बियो। जायफ्रा दिनैसिम कन्टेन्ट मनिटाइजेसन मोनाखै बिथांमोननि थाखाय आङो नैबेखौ लाबोदों। जायफ्रा माने फेसबुक मेथाया बुंदों 31 आगस्टनि गेजेराव गासिबनोबो कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ होगोन। बेनिखायनो बिनि सिगां जोङो गासैबो गाव-गावनि फेसबुक बा प्रफाइलखौहाय मोजाङै नायनानै लाग्रोनांगोन, जाहाथे नोंनाव माबा मोनसे इसु बा माबा मोनसे प्रब्लेम जुदि जाना दंब्ला नोङो कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ मोननाय नङा। बेनिखायनो आङो चेक खालामनो थाखाय बोरै चेक खालामनांगौ, अबेहाय मा जाना दङ, अबेहाय नोंनाव कपिराइट जानानै फैदों, अबेहाय मा जाना दं, आं बेखौ नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि आं दिन्थिलांगोन। माने स्क्रिनशटआव भिडिअ लानानै नोंथांमोना नायनानै मोजां सोलोंनानै लाबानो जाबाय। बबावहाय माने कपिराइटखौहाय दाननाय जायो आरो बबेहाय कपिराइट नाङो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांसै। नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि नायनानै लालांदो। दे बिदिबा थौदो जों बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो। नैबे जाबाय फेसबुकआव आं खुलिग्रा फार्स्ट टाइम। ओमफ्राय बिनि उनाव जों अबाव थांनांगोन नायदो। बेनि उनाव थांनांगोन जोङो नैबेयावहाय थांदो। बिनि उनाव अबाव थांनांगोन जोङो नैबेयाव थांनांगोन, नैबे गुगोलाव दे बेयाव थांबाय, बेयाव थुबाय। बिनि उनाव जों अबाव थांनांगोन नैबे सि डासबर्डआव थुनांगोन जोङो। सि डासबर्डआव थुबाय। बिनि उनाव जों अबाव थांनांगोन, ओरै बोखोदो, बोखोनानै जोङो नैबेयाव थांनांगोन, नैबे सापर्टआव दै। ओमफ्राय जोङो सापर्टआव थुबाय। सापर्टआव थुनायनिफ्राय जोङो एबाराव थांनांगोन नैबे सापर्ट इनबक्सआव जों नायनांगोन, मिथिबायना? ओमफ्राय जों नैबे सापर्ट इनबक्सआव नायबाय। ओमफ्राय बेयाव जों मोननै मोनगोन दा। बे जाहैबाय मोनसेया रिपर्ट एबाउट आदार्स, ओमफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय इउ आर एलार्ट। जोङो जायखिजाया मोननैखौबो नायनांगोन। नैबे जोङो फार्स्ट टाइम नैबेयाव नायगोनसै। जोङो फार्स्ट टाइम नैबे रिपर्ट एबाउटआव नायगोनसै ना। बेयाव नायबाय जोङो। बेना बेयाव जेबो रिपर्ट गैया, जेबो माबा प्रब्लेम गैया आरो बेना। ओमफ्राय जोङो बिनि उनाव जोङो नेक्स्ट थांनांगोन नैबेयावहाय, नैबे इउ आर एलार्ट। एबार जों बेयाव नायनोसैलाय मा दं बेना। बेयाव थुबाय बेना नैबेना मोनथाम दं, माने बेवहाय नुबाय दा। नैबे जाबाय मोनसे बिनि प्रब्लेम, ओमफ्राय नैबे जाबाय मोनसे बिनि प्रब्लेम, ओमफ्राय नैबे जाबाय बिनि मोनसे। जायखिजाया बेना मोनथाम नैबेयाव प्रब्लेम जाना दं आरो। जायखिजाया जों नैबे प्रब्लेमखौ जोङो दाननांगोन। बेखौ बोरै दानगोन नङा होमबा, आं एबार दिन्थिलांनोसै। फार्स्ट टाइम जोङो जायखिजाया मोनसे दानगोनसै, आं नैबेखौ नायगोनसै नङा होमबा। बेखौ जोङो नैबेखौबो नायनो हायो बा नैबेखौबो नायनो हायो नङा होमबा। जोङो दायो फार्स्ट टाइम नैबेखौ दानगोनसै। बेसि डिटेल्सआव जों थांबाय, बेयाव थुबाय। बिनि उनाव जों ओरै एसे बोखोदो। ओमफ्राय आखौ जों बेयाव थांनांगोन, नैबे कन्टिनिउ नुदों ना, बे कन्टिनिउआव जों थुनांसिगोनलाय। ओमफ्राय बे कन्टिनिउ थुबाय। बिनि उनावहाय आरोबाव नैबेयाव मोनसे ओंखारबावदों, नै कन्टिनिउ ना, बे कन्टिनिउ थुबावनांगोन जोङो। बे कन्टिनिउ, ओमफ्राय ओरै बोखोदो। ओमफ्राय आरोबाव बेयाव मोनसे दंबायो कन्टिनिउ ना, नैबे कन्टिनिउआ। बेयावबो थुदोलाय। ओरैजाय नुबाय दा दायो। नैबेयाव नोंना मोनथाम दङ अपसना। एक्सेप्ट सेन्स, नोङो चेन्जबो खालामनो हायो बिनि सेन्स मिउजिकखौ आरो ना। खिन्थु दा नोङो बेखौ मिउजिकखौथ' नोंथ' कन्टेन्ट मनिटाइजेसन मोनाखै नालाय, ओंखायनो नों चेन्जबोथ' खालामनो हाया। बेनिखायनो जोङो दा मा खालामनांगोन, जोङो नैबेयाव चेन्जबो खालामनो हायो बा नैबेयावबो सार्टबे जों बेखौबो खालामनो हायो। खिन्थु नों मा खालामनांगोन, जुदि जेब्लासिम नोङो कन्टेन्ट मनिटाइजेसन मोना अब्लासिम नोङो नैबेयाव चेन्ज खालामनो हाया। नैबेयावहाय जेब्ला नों कन्टेन्ट मनिटाइजेसन मोनबासो नों नैबे मिउजिकखौ चेन्ज खालामनो हायो आरो। दाथ' नों बेयाव हाया नालाय, ओंखायनो जों मा खालामनांगोन दायो, नोङो बे रिमुभ खालामखाथारनांगोन नैबेखौ रिमुभ खालामथारनांगोन नोङो, अब्लासो नोंना जागोन। ओंखायनो जों दायो रिमुभ खालामसै, नै रिमुभ खालामबाय। ओमफ्राय नोंनो दा नुबाय दा मा ओंखारदों, डिलेट भिडिअ ना। नैबे एबार डिलेट भिडिअ थुना होदो। डिलेट भिडिअ जाबाय दा। नोंखौ एबार क्लस खालामना होदो। इयाव होदों, नै इयाव मा लिरदों मिथिबायना, इउआर भिडिअ वाज रिमुभ, दिस इस्यु इज रिजल्भ ना, एन्ड न' फार्दार एक्सन इज निडेड। एबार माने जाबाय आरो, जेबो प्रब्लेम जाला नोंना। बेखौ क्लस खालामना होबानो जाबाय। नैबेयाव क्लसखौ होबानो जाबाय आरो नोङो। दायो जों क्लस खालामबाय। बेबायदि दाननांगौ। ओमफ्राय जुदि मोनसे जोङो नैबेयाव नायबावनांगौ, मोनसेखौ आं नोंथांमोननो दिन्थिखानोसै। जोङो बेखौबो अबाव थांनांगौ मिथिबायना, आखौ नेक्स्ट जोङो नैबेयावनो थांबावदो। बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनानै जोङो आखौ नैबे प्रफेसनेल डासबर्डआवनो जों थुबावनांगोन। बेयावनो थुबावबाय, क्लिक खालामबाय आङो। बेयाव क्लिक खालामनानै जोङो दायो अबाव बोखोनांगोन, बोखो। ओमफ्राय जों अबाव थांनांगोन मिथिबायना, नैबे टुल्सआव थुनांगोन जों, नैबे टुल्सआव मिथिबायना। बे टुल्सआव थुबाय जोङो, क्लिक खालामबाय। ओमफ्राय बिनि उनाव जोङो अबाव थांनांगोन मिथिबायना, ओरै बोखोदो, बोखोबाय था।
बोरो सार्भाराव स्ल' जादों। ओमफ्राय जोङो अबाव थांनानै मिथिबायना नैबेयाव थांनानै जोङो प्रफाइल रिकमेन्डेसनाव जोङो नायनांगोन। बेयावबो जुदि नोंनाव प्रब्लेम जायोबा बेयावबो श' जायो मिथिबायना। जों एबार बेयाव थुनांसिगोन प्रफाइल रिकमेन्डेसनाव बोरो बेयाव थुबाय दा। नोंना जुदि प्रब्लेम जायोबा नै बेयावनो ओंखारखागोन माने मा बुस्थुआव प्रब्लेम जादों माने बेयाव मोनसे नैफोरबायदि माबा मोनसे जानानै अपसन ओंखारगोन आरोना बे गेजेराव ओंखारगोन माने नोंना बे गेजेरावहाय जुदि प्रब्लेम मोनसे जुदि जादोंब्ला आरो इसु मोनसे दंब्ला नोंथांमोना नायनानै बुजिबाय जानांगौ।